जों बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2 बोसोरनिफ्राय उदां रंजालि बैसागु फालिनाय जायो। देग्लाय बेखौ जोङो 3थि रंजालि उदां बैसागु हिसाबै फालिदों। लोगोसेनो थांनाय 2026 मायथाइनि एसएसएलसि आनजादाव जिफोरानोखि बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो बे बरायनाय हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि आलासि महरै बावैसो राज्यो सभानि एमपि जानाय मानगोनां प्रमद बर' सारखौ जों हांख्रायदों। बेनि उनावहाय बुंथिगिरि आलासि महरै उदालगुरि जिल्लानि DIS सार रमेश रामचारि सारखौ जों हांख्रायदों। बेनि उनाव गाहाय आलासि महरै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नन्देस्वर बर' सारखौ जोङो हांख्रायनानै दिनैनि बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। लोगोसेनो जिखिनि बरायजानो गोनां फरायसा बिथांमोननि गारजेनफोरखौबो जों लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेनो बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जिखिनि फरायसालिफोर दङ बैफोर फरायसालिनि फरायसाफोरखौ लिंहरनानै दिनैनि बे प्रग्रामखौ खालामदों। लोगोसेनो ओनसोलनि बा नैबे ओनसोलनि जिखिनि मेलेमजिबि सुबुंफोर बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै दिनैनि प्रग्रामखौ लादों। आरोबाव बारग' जोंनि समाज सिबियारि बा बारग' जोंनि बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बारग' माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जों लिंहरनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गासै 38 जोन फरायसा फरायसुलिफोरा बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बेनि मादावनो 3 जाहैबाय स्टार मार्क, बाखिया जाबाय फार्स्ट डिभिजन। बेनि मादावनो सासे फरायसाया बड' साबजेक्टआव 100आव जौखोन्दो लानानै पास खालामनो हादों। दा बिनि थाखाय जोङो बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गोजोननाय आरो गोग्गानाय मोननो हादों आरो।